प्रान्जलखौबो आङो मानहानि केस होनाय जागोन कर्टआव आं सब रेडि खालामना लाखाजोब्बाय दिनैनो आं बाथौगुरि कर्टआव होगोन मुसलपुर बयनिसिबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो आपडेट भिडिअ लानानै फैनो नागिरदों बे भिडिअआनो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट रानिखाथा पुलिस थानानि सिङाव थानाय लाइमुथि निजोरागुरि गामियाव मैयानि दिनाव मोनसे गिलु बालु जाथाय जानानै थांबाय बे जाथायानो जादों जाहैबाय मोनसे नखराव बेबायदिनो मोनसे ओरैबायदि दुखुनांथाव जानानै थांदों बेनो जादों जाहैबाय बेबायदिनो कारेन्टआ ब्रास जानानै न'आनो साफा खामजोबदों आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे बेयाव न' सिङाव मानसि दंमोन ओमफ्राय बे मानसिया खुनुरोखोमसो बासायनो हादों जाहैदों ओमफ्राय दा मानसिया जेबो जायाखिसै ओमफ्राय बेजों लोगोसे न'नि गासैबो बुस्थुआ संहार खामजोब्बाय आरोना जेबो बुस्थु थायाखिसै दा ओरैबायदि खामजोब्बाय ओमफ्राय दा न'खरनि मानसिया गाबै गाबै सरखारनिसिम मा खावलायहरदों आङो बेखौ भिडिअनि गेजेरजों देखायनो थांगासिनो दङ बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो जोबजासिम नाय अब्लानो गासैखौबो मिथिगोन दा बे न'खरनि मानसिया सरखारनिसिम बेबायदिनो माबा मोनसे अनसुंथाइ मोननो थाखाय खावलायहरनाय थाबाय दा बेनिखायनो आंबो बे भिडिअखौ आपडेट होनानै होनाय जादों ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे खौरांबाव जोंहा बेबायदिनो इउटुबार प्रान्जल ब्रादारखौ बयबो सिनायै गैखाला बयबो सिनायखायो निस्सय दा बे प्रान्जल इउटुबारखौबो सासे बेक्तिया माने मानहानि केस खालामनो नागिरदों दा बेखौ आङो इउटुबनि गेजेरजों खोन्थानानैल' होबाय ओमफ्राय बेखौ डिटेल्स बुजिनोब्ला मोजाङै बुजिनोब्ला ब्रादार प्रान्जलनि चेनेलाव थांनानैनो नोंथाङा नायहैनो हागोन अब्लानो गासैखौबो बुजिनो हाजोबगोन दा बेखिनि आरो ओमफ्राय दा आङो भिडिअखौ सालायनानै होनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आलामि निजोरागुरि गामियावहाय कारेन्टजोंहाय माबादों कारेन्ट आं खामब्लावजोबदों माबा सर्ट जानानैहाय ओमफ्राय दा साइकेलाबो बिसिनि लेखा फरायनायफ्राबो लेखा थेखा सेस खालामजोबबाय न'खरावबो अबस्था गैया हाजिरा हुजिरा मावनानैसो बिदिनो स्कुलाव थाङो ओमफ्राय लेखाफ्राबो खामजोब्बाय देन सरखाराबो एसे अननानै नायफैयो ओरै न'खरनि गारजेनाबो आफामोनाबो गैया गैयिनि थाखायनो दस्रायाव खामानि मावहैनाङो जेन बयबो हेफाजाब होयो बिसोरनि फरायनायाव हाजिरा हुजिरा मावो समाव बेजोंनो स्कुलाव थाङो बेजोंनो हाजिरा हुजिरा मावनायनि बायदि फाथो खामला सुनायनि फैसा थाइसे थाइनै दङ बेबो खामफाजोब्बाय गस्लाफ्राबो गांसेबो थायाखिसै लेखायाबो खामफाजोब्बाय जेन गासैखौबो सरखारा एसे दा खुंथायाव थानाय सरखारा जेन एसे हेफाजाब होयो बे न'खराव बेनि थाखायनो सरखारखौबो खावलायनाय जाबाय कारेन्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो खावलायनाय जाबाय जिहेतु बे कारेन्ट डिपार्टमेन्टआ नायफैयो हारसिङै खामब्लावजोबदों माबा खाथ'मा जोंनानैहाय ओमफ्राय जोंबो न'आव गैयामोन फाथो सुहैदोंमोन ओमफ्राय बे सासेयाबो फंबाया स्कुल गनानैहाय फाथो सुहैदोंमोन ओमफ्राय सासेया न'आव दंमोन ओमफ्राय हाखु दाखु कारेन्टखौ दानहैबाय ओमफ्राय दानहैलाबो हास्लाबखायासै दा बे कारेन्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो जेन नायफैयो बेखौनो खावलायबाय न'खरावबो गैया अबस्थाफ्रानो बिदिनो खस्थ'यैनो माबानाङो जेन बयबो न'आनो गैले नै थानोबो मय थानाय मय फरायबावनाय लेखा गांसेबो थायाखिसै साइकेल गंनै नस्थ' जाबाय साइकेलजोंसो थांखायोमोन दा बिसोरो माजों माबाबावनाय बिसिना गंसेबो गैले दा बेखौनो बयबो नायफैयो दानि सरखाराबो जेन सारमोना नायफैयो अननानै बे न'खरखौ बेखौनो आं सरखारनिसिमबो खावलायनाय थाबाय प्रान्जलखौबो आङो मानहानि केस होनाय जागोन कर्टआव आं सब रेडि खालामना लाखाजोब्बाय दिनैनो आं बाथौगुरि कर्टआव होगोन मुसलपुर प्रान्जल इउटुबनियाव मोनसे ब्लग नुदों बे ब्लगा थारमाने आंनि सायाव एसे एलिगेन्स होदों आरो बेयाव थारमाने बुंदों मा बिक्रमा माबा ट्रेक्टरनि 10 खान ट्रेक्टरनि 3.5 लाख फैसा खांना लादों आं हैदों मादों होनना बुंदों बे एकदमबारे नंखाय आं बे एलिगेसन नंखायथार ओंखायनो आं बुंदों बे फैसा होनाया सैथ' नंगौ 5 लाख थाखा होफैनाया खिन्थु पुराना बिलनि थाखायसो इयो एग्रिकालसारनि पुराना बान्दोफोर मावनायनि थाखाय पुराना बिलनि थाखायसो इयो फैसाखौ आं 5 लाख थाखा होफैदोंमोन खिन्थु सोरनिफ्राय इयो फन नाम्बार लानानै आंनि फन नाम्बारखौ लानानै बोरै बोरै फन बेनिफ्राय आरो कर्टआवबो आं होना दोन्दों बाथौगुरि कर्टआवबो केस होना दोन्दों बेनि होखाना दोन्दों आं बेखौ बिसो आंखौ बुंदों सोरखौबा मानसिया लुगैबा आंखौ फन खालामना लेंहर आंनो 1 लाख थाखा होगोन होननानै बुंदों आंसो बेखौ दिनै मिया प्रान्जलनि इउटुबाव नुनानै गुवाहाटियाव दङ होननानै सानखाना लाबाय बेखौ दा आंसो थानायाव थांनानै जबरदस्त थारमाने मानसिया इयो माबायाव दङ होननानै आं थानायावसो आरो बाहाय बुरखांबावसिगोन आं बेनिफ्राय आरो आं दिनै दहायबो आं उकिलखौ फन खालामदों उकिलाबो जागोन
बे टेनसन लानो खालामनांगौ गैया होनना बुंदों बेनिफ्राय आङो दा प्रान्जल इउटिउबारखौबो बुंदों इउटिउबखौ सोलायनोबा मोजां सालाय